खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 2 नभेम्बर रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा गावनि लुबैनाय मुवाखौ मोनफुंनो हागौ, गोसोआ रंजाखांगोन। वृष राशि, दसे समबो ओरैनो थानो गोसो जानाय नङा, आद्रा थानाय खामानिफोरखौ मावफुंना लानो हागोन। मिथुन राशि, बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि सोमजिगोन, नखर संसारा सान्थि गैयै जागोन। कर्कट राशि, नोंथाङा मावनो लानाय खामानियाव हेंथा सोमजिनो हागौ, खामानिफोरा आद्रा जानानै थागोन। सिंह राशि, दाबसे जायगायाव दिदोमै थाथेरनो हायै जागोन, गोसोआ उरां फारां जागोन। कन्या राशि, गावनि थांखिखौ जाफुंहोनायाव आंगोनि थुलुंगानाय मोनगोन, गोजौ फारसे दावगालांनो हागोन। तुला राशि, नुफेरै जायगायाव दावबायहैनो खाबु मोनगोन, गोसोआ खुसिजों साग्लोबसारगोन। वृश्चिक राशि, नोंथाङा मोजां मोनलायनायनि बान्दोआव गोग्लैनो हागौ, गोसोआ उसुखुथु जाबाय थागोन। धनु राशि, गोब्राब नाजानायनि मोजां फिथाइखौ मोनफुंनो हागौ, मोजां सान जागोन। मकर राशि, आखायाव थानाय रांखावरिफोरा खहा जागोन, जेखि हाबा मावा मुलाम्फा जानाय नङा। कुम्भ राशि, नोंथाङा जिउआव जाफुंसार जानो हागोन, गोदान मिजिं लाना दावगालांनो हागोन। मीन राशि, गोसो हमथानानै हाबा मावनांगोन, गावनि अहंखारावनो धोन खहा जानो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।